Hathorkhi Theater निफ्राय आं दिनैफ्राय ओंखारखाबाय मोननै ना मोनथाम पेन्डेल दंबावोमोन बिसोर आंखौ रिक्वेस्ट खालामदों बाट रिक्वेस्ट खालामनाय ओरैबायदि खालामफैदो जे अनारा आंखौ रायलायफैयाखै दासिमबो बिसोरनि एटिट्युड इग' ओरैबायदि बुंबावो जे आं गोदोर आर्टिस्ट नङा आं गोदोर आर्टिस्ट नङाबाथ' आं बिसोरनो जिबायदि पारफरमेन्स नांगौ आं होदोंना बिसोरथ' आंखौ बुंनो हाया जे बेबायदि पारफरमेन्स होनो हायाखै होननानै आं जाबायदि पारफरमेन्स नांगौ बिसोरनो आं होदों खिन्थु बिसोर आंखौ मालाबाबो रिसपेक्ट खालामाखै आंखौ होखारलायबावदों बिसोर होखारजासे आं बेयाव थानो गोनांथि गैयाना जुदि बिसोर ग्लेमार आर्टिस्ट सिनेमा पस्टार होथिंनानै पेन्डेलखौ मानो दानखो दा मानो हालाया फैदों मानो नाङानो बिसोरनो नाङानो दा मानो आंखौ केस होनो नागिरदों बिसोर होथों जे माबायदि केस होयो होथों मेन्टेलिटि टर्चार होनानै ना जानायनि थिगनि दासिमबो ओंखाम होफैनो हायाखै बिसोरो स्टाफनिफ्राय दासिमबो ओंखाम होफैनो हायाखै खैथा जागोन 4:30 जाबाय दासिमबो ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै दासिमबो सोंहराखै बिसोरो ओमफ्राय आंखौ उल्टा ब्लेकमेल खालामो बिसोरो ओरैबायदि मेन्टेलिटि टर्चार होयो आं न' बां गारनानै सरी कमप्लेनखौ आंबो होगोन बिसोरखौ आं बे खेबाव मालाबा बिसोरजों कमप्रमाइज जाया जाहाथे गासिबो आर्टिस्टखौ रेसपेक्ट होनो रोङाबा बेफोरबायदि अनारबो दाजाथों मोनफ्रोमबो पेन्डेलाव दाखालि नावकाटा थांनो फैदों जों नावकाटायाव हरनि 8टासिम पेन्डेलाव दं आङो पेन्डेलनि गारियावनो जिरायना दं आङो फिरबि आं बिसोरखौ जेबो बुङाखै 8टायाव ओंखारनो होदों बिसोर 8टायाव हाखु दाखु आंखौ हिन्जावसाफोरजों दोनहैदों ठीक आसे आं बेयावबो कमप्रमाइज जानानै दङ हाखु दाखु ओंखारनानै स' गाफैबावदों होमबाबो बिसोरखौ जेबो होनबावाखै ओरैबायदि कन्डिशन खालामनानै होदों जे बिसोरो बेबायदि जायगायाव थाफैनानैसो आं बेफोरबायदि हार्डलि जानांदों न'आवबो बुंफेरजायाखै जे आं बेफोरबायदि सैमा बुदि नों ओंखारलां न'नि मानसिफोराबो आंखौ दिनैसिम बिदि बुंनो हायाखै बिसोर जिबायदि खोथा बुंदों बिसोरजों सैमा बुदि होननानै बेयाव आं पेन्डेल गाखोनांगौनो दायो आंखौ ब्लेकमेल खालामबावदो जे बिसोरो इमान ग्लेमार आर्टिस्ट नङा बेखौ उल्टा जों केस गेलेगोन आंबो नायनि आंबो बिसोरखौ बेखायनो आङो क्लियार खालामनो थाखाय लाइभखौ होनाय जादों नोंथांमोना जेसां हायो शेयार खालाम जे हाथरखि थियेटारनिफ्राय मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होगासिनो दासिमबो 4:30 जालांबाय दिन दासिमबो सोंहराखै जे बिसोर मोनजादों ना मोनजायाखै बबाव थादों बबाव थायाखै खुनु रिक्स लाया बिसोरो हरनि 8टा गाहामसिम गारियाव दोनदों दाखालिबो इफोरबायदि हार्ट खालामो मेन आर्टिस्टखौ जों नङाबाबो स' जायैनो गोनांथि गैयानोसै माबुदि नों बिनिफ्राय थांनो हासिगोन जोंनि स्टाफनिफ्राय गारि हरा थिगासे खुनु खोथानाय आं हारसिं थांगोन दा बुंदों कि बिखौ बुजायबाय थानो गोनांथि गैया ग्लेमार आर्टिस्ट नङा बियो फै जों केस गेलेगोन अके फाइन आंबो नायगोन बि थियेटारनिफ्राय मिनाति नार्जारिया गैला नोंथांमोना जेसां हाया शेयार खालामना होबानो जाबाय बिसोर आंखौ मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होगासिनो दङ नांगौ जिबायदि एग्रिमेन्ट खालामना लाबोदोंमोन बेफोरबायदि एग्रिमेन्ट खालामना लाबोनो हायाखै फिर भी कमप्रमाइज खालामनो थाबाय थादों बे खेबाव आं मालाबाबो कमप्रमाइज खालामनो हाया सासे बेनार आर्टिस्टआ जुदि बिसोरजों अनारजों सैमा बुन्दि होनजालायनांगौबा होखारजानांगौबा बेयाव आङो श' खालामबावनांगौ नामा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुं सैमा बुन्दि होनजाना आं बेयाव पेन्डेल गाखोबावनांगौ नामा जेसां प्रब्लेम जाबाबो मालाबाबो शेयार खालामाखै जे पाब्लिकनि गेजेराव आं ससियेल मिडियायाव अलमस्ट आपडेटसो होबाय थाबावो बिसोर आंखौ जिबायदि सिटुएसन खालामदों दिनैनि दिनाव जानाय थानाय खुनु रिक्स लाया बिसोरो बिनिफ्राय रिसपेक्ट भेलु होननाय मोनसे गैया बिसोरनाव ओरैबायदि कन्डिसन खालामनानै होदों मा खालामो नायनि आंबो बिसोरखौ आं बिदि बुंनांगौ बे खेम बारा बुंनोबो हाला आं मालायखौ बारा बुंनोबो थाङा खिन्थु बिसोरो जाबायदि खालामदों उनाव जाहाथे ब्लेमखौ आंनाव दाहोथों होननानै आं लाइभखौ होनाय जादों आं दिनै पेन्डेल गाखोआ आं खाराखैबो बिसोरनि पेन्डेल जायगायावनो दङ आङो रानिंआवनो दङ आं खाराखैबो बिसोरनि जायगायावनो दंखायो खिन्थु बिसोर आंखौ ब्लेमबो होनो हागौ जे मिनाटिया उमुक लानानै खारबायबा बिनि थाखाय पेन्डेल गाखो ब्लेम होनो हागौ बिनि थाखाय आं लाइभखौ फैनाय जादों जाहाथे ब्लेमा आंनि सायाव दागोलैथों बिसोर कमप्लेन होनो आंबो होगोन कमप्लेनखौ न' बां गारनानै आं बिसोरनि थाखाय जानाय लोंनायखौ गासिखौबो गारनानै पेन्डेल गाखोबाय थादोंमोन बिसोरो
कमप्लेन होनो आंबो होनो थांगोन जास्ट आंनि बेखिनिल'मोन बुंनो थाखाय नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालामनांगो जाहाथे ब्लेम आंनाव उनाव दा गोलैथों आंनि गोनांथि गैया बुंदों बेवहाय नों पेन्डेल गाखोआ मालाय मा जादों दरखार गैया जुदि दरखारानो गैयामोनबा दिनैसिम आंखौ मानो लाखिबाय थानाय बे मोनसे कुइसनखौ नांगौ आंनो आरो अनारखौ बुंबाबो अनार माखासेफोराबो बुङो अनारजों रायलाय अनारा बुङो अनारजों रायलायबाबो आं अनार नङा अनारा सोर हाथरखि थियेटारनि अनारा सोर लाइभखौ आङो दोनथ'नाय जासिगोन बेटारि चार्जबो गैया आंहा प्रब्लेम जागोन उनाव नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालामबानो जाबाय आं हार्ड जानानै आं जेसेबांखिनि बुंनांगौमोन आं बुंनोबो हायाखै उनाव मोजाङै क्लियार खालामफैफिनगोन आङो स्टार्टिंनिफ्राय मा जाबोआ खिन्थु जास्ट बिसोर आंखौ दायो मेन्टेलिटि टर्चार होदों दिनैनि दिनाव बिसोर आंखौ हगारदों सैमा बुन्दि होनदों जानाय लोंनाय माखासे प्रब्लेमखौथ' आं बुंथ'लानो टटेलि कमप्रमाइज खालाम आं दिनैसिम जोबनायनि पेन्डेलाव फैबाय जोङो नभेम्बर डिसेम्बरनि 2 तारिखसिमनिफ्राय जों गाला होनदोंमोन पेन्डेलखौ फोजोबनो होदोंमोन जोङो थिग जों जोबजासिम थांगोनमोनबो बाट बिसोर आंखौ दिनैनि दिनाव हगारदों आं थानो हाया नोंसोरनो खोन्थादो आं जुदि होखारजाना बिसोरनि पेन्डेल गाबाय थानांगौ नामा सोरनि जायगायाव गादों माबा मोनसे गाज्रि पारफरमेन्स होबोफेरदोंना बिसोर आंखौ जे बेबायदि रेसपेक्ट होआ मोनसे ग्लेमारदि सिनायानो बेनाराव मानो दोनदो जुदि आं इमान गिदिर आं बुंना लायाखैना आं गिदिर ग्लेमार आर्टिस्ट होननानै बेनाराव आंसो दंथ' आंजों आदा सिमांजों दंथ' बिसोरो जोंखौ लानानैसो पेन्डेल दानदों जोंखौ लानानैसो अडियन्सनो देखायदों अडियन्सफोराबो जोंखौ लानानैसो नायनो फैदों जों बेफोरबायदि पेन्डेलाव जों गाखोनानैबाबो जोङो बेस्ट पारफरमेन्स होबोबाय थादों दिनैनि दिनाव बिसोर आंखौ हार्ट खालामदों बिसोरजों मानो सैमा बुन्दि होनजानो दरखार मानो होखारजानो दरखार आं बिसोरनि जायगायाव बेफोरबायदि आंनि न'नि मानसिफोरा आंखौ दिनैसिम बिदि रायबोफेराखै नोंथांमोना शेयार खालामना होदो जाहाथे बयबो मिथिथों माबायदि